खुलुमबाय मानगोनां बर' रायजो राजा नोंथांमोन। दिनै जों तेलेंगाना बर' वेलफेयार एस'सियेसननि जानानै इसिं इनस्टिटिउटनि बिगोमा अन्थाइगोरा नार्जारि बिथाङा बावैसो खालामनाय प्रेस मिटनि सायाव फंनैसो बेखेवना होनो सानदों। बिथाङा क्लेम खालामनायनि सायाव जों मोनफा मोनफा बेखेवनो लादों। बेखौ जों फुलि इनभेस्टिगेसन खालामनायनि उनाव बेखेवनो लादों। गिबियाव इलाइट आउटसर्सिं सार्भिसा, जेराव अन्थाइगोरा बिथाङा गावनि स्टुडेन्टफोरखौ लाबोनानै जइन खालामना होफैदोंमोन, बेयो मोनसे मेन पावार साप्लाय खालामग्रा एजेन्सिसो। बेयो जेबो रोखोमनि नार्सिं बा सोलोंथाइजों जेबो लोब्बा गैया। बियो गावसिनि यशदा हस्पिटालाव गुबुन गुबुन खामानिनि थाखाय थिसनजानाय थार्ड पार्टि खामानि मावग्रा भेन्डरसो, जायखौ जों सापर्ट स्टाफ होननानैबो बुंनाय जायो। बियो नार्स फोरोंनाय बा नार्सनि प्रेक्टिकेल खालामनायजों बा नार्सनि सोलोंथाइ लानायजों जेबो रोखोमनि बेहा लोब्बा गैया। अन्थाइगोरा नार्जारि बिथाङा क्लेम खालामदों जे गथ'फोरखौ यशदा हस्पिटालाव सानथामनि ट्रेनिं होफैदों होननानै। बियो जेबो रोखोमनि नार्सजों सोमोन्दो थानाय बा जिएनएम बा जिडिए जों सोमोन्दो थानाय जेबो ट्रेनिं नङा। बेयो मोनसे मोनफ्रोम सापर्ट स्टाफ एबा भेन्डर स्टाफखौ क्लाइन्ट लकेसनाव होनाय मोनसे बेसिक फायार सेफटिनि ट्रेनिंसो। बियो सोलोंथाइजों जेबो लोब्बा गैया आरो बियो यशदा हस्पिटालजों जेबो लोब्बा गैया। बे ट्रेनिंआ, बे ट्रेनिंखौ मोनफ्रोम कम्पानियावनो होनाय जाखायो। बेखौ ट्रेनिं होननानै बुङा, बे फायार एन्ड सेफटिनि मोनसे ट्रेनिंसो, इन केस अफ इमारजेन्सिनि थाखाय बाहायनो थाखाय। अन्थाइगोरा नार्जारि बिथाङा यशदा हस्पिटालनि जाय गावजों रायलायबाय थानायखौ मेनेजार मेनेजार होननानै सिनायथि होबाय थादों, यशदा हस्पिटालनि मेनेजार होननानै। बिथाङा यशदा हस्पिटालनि रावबो मेनेजार नङा। बियो इलाइट आउटसर्सिं सार्भिसजों थिसनजानानै दोननाय सासे यशदा हस्पिटालाव खामानि मावग्राफोरखौ नायग्रा सासे सुपारभाइजारसो। बिथाङा रावबो मेनेजार नङा। जों बिथांनि आइडि कार्डखौनो गोबांबार चेक खालामनानै बुंदों जे बिथाङा सासे इलाइट ग्रुपनिसो मेनेजार जानो हागौ बा सुपारभाइजारसो बियो। बेहा यशदा हस्पिटालजों थोंजों जेबो रिपर्टिं खालामनायनि जेबो मोन्थाय गैया। बेहा थार्ड पार्टि एजेन्सिसो। हाउसकिपिं खामानिनि थाखाय बेफोरबायदि जेबो ट्रेनिंनि गोनांथि गैया। बिथां अन्थाइगोरा नार्जारि बिथाङा बुंदों जे गथ'फोरखौ गावनि इनस्टिटिउटनिफ्रायनो यशदा हस्पिटालनि थाखाय रिक्रुइट खालामनानै लाना फैदों होननानै। जुदि यशदा हस्पिटालनिफ्राय गथ'फोरखौ एपइन्ट खालामदोंब्ला गथ'फोरनि आखायाव मानि थाखाय अफार लेटार गैया, जायखौ कम्पानिया रिक्रुइट खालामनाय समाव साफ्रोम केन्डिडेटनो होयो, बा एपइन्टमेन्ट लेटार मानि थाखाय गैया गथ'फोरनाव, जुदि यशदा हस्पिटालनिफ्राय थोंजोङै डाइरेक्टलि बेखौ सेलेक्ट खालामना लाना फैदोंब्ला बिथांमोनाव बे थाथारनांगौ। गथ'फोरखौ बिथाङा गावनि इनस्टिटिउटनिफ्रायनो जइन खालामनानै लाना फैदोंब्ला बिथांमोनाव मोनसे खोथायाथ' जाबाय, अफार लेटार गैया। आरो बिथाङा जुदि इनस्टिटिउटआव इन्टारभिउ लाहैलायनाय हिसाबै यशदा हस्पिटालनिफ्राय होननानै बुंनाय बायदिब्ला सासे ओइचआर बा डाइरेक्टरासो थांनानै बेखौ इन्टारभिउ लाहैगौमोन। सोरबा थार्ड पार्टि एजेन्सिनि सासे सुपारभाइजार बा मेनेजारा माबोरै थांनानै इन्टारभिउ लाहैनो हाखो, जाय यशदा हस्पिटालजों जेबो लोब्बायानो गैया? बे मानसिया नोंथांनि इनस्टिटिउटआव थांनानै माबोरै इन्टारभिउ लाहैनो हाखो? अन्थाइगोरा बिथाङा जाय मानसिखौ जगाजग खालामनानै इलाइट ग्रुपआव सोना होफैदोंमोन, अब्ला जों खौरां लाहैनाय समाव, जे समाव गथ'फ्रा जोंनो खौरां हरदोंमोन, अब्ला जों लोगो लोगो खौरां लाहैनाय समाव गथ'फ्रा जोंनो मोनसे खोथाखौ फोरमायबावदोंमोन जे इलाइट ग्रुपनिफ्राय बिथांमोना खामानि मावा होननायाव गथ'फोरखौ साननैनि थाखायल' थानो थाखाय डेडलाइन होनाय जादोंमोन। अब्ला नोंथाङानो सासे बिसोरजों जगाजग खालामलायनाय मानसि, अब्ला नोंथाङा माबोरै साननै बे खोथाखौ सहायनानै थाखो? हरखाबै गोदान जायगायाव फैनाय गथ'फ्रा हरखाबै साननैनि गेजेराव जुदि रुम खालि खालाम होननानै डेडलाइन होलायनाय जायोब्ला बे गथ'फ्रा बहा थांनानै थाहैगौमोन बा बे गथ'फ्रा बहा आलाय सिलाय जायामोन नामा बे गथ'फ्रा? नोंथाङा बेनि सायाव मानो बिजिरनायखौ लायाखैमोन? बिथाङा क्लेम खालामदों जे बिथांनि रुमाव हाबनानै जों तेलेंगाना बड' वेलफेयार एस'सियेसननि मानसिफोरा प्रेसार खालामदों होनना बायदिसिना खोथा बुंनो थाखाय। नाथाय जों बेबायदि जेबो रोखोमनि प्रेसार खालामनाय जायाखै। बिथांनि रुमाव हाबनायनि उनावबो जोङो बेहाय सोंनाय फिननायल'सो जालायदों आरो जों माखासे खोथाखौ गोरायै बुंहरदों जे नोंथाङा गामियाव थांनानै बिसारखौ खालामखांनायनि उनाव गथ'फोरनिफ्राय लानाय रां, जिखुनु फोरोंथाइ होनायनि मुङाव लानाय रां बा फैनायनि गारि भारा, बेफोर गासैखौबो होफिनथारनांगोन आरो लांनाय समाव नोंथाङा गावनो खरस खालामनानै लानानै थांथारनांगोन। बे खोथाखौल' जों बुंनाय जादों। बेहाय जेबो रोखोमनि बे प्रेसार खालामलायनाय जायाखै, बेहाय सोंनाय फिननाय जादों। दा अन्थाइगोरा बिथांखौनो बुंनोसै, नोंथाङा बार बार क्लेम खालामदों जे आइडि कार्डआव। GDA GNM जों लोब्बा लानानै बे आइडि कार्डखौ जोङो गले गले नायनाय जादों आरो नोंथांनावबो सोंनाय जादों। बे आइडि कार्डआ जेबो रोखोमनि सोलोंथाइनि आइडि कार्डआनो नङा। बेयो सोलोंथाइ लानायनि, बेयो मोनसे थार्ड पार्टि एजेन्सिनि होजानाय कन्ट्राक्ट सापर्ट स्टाफनि मोनसे आइडि कार्डसो। बियो मोनसे केम्पासाव हाबनोब्ला बेनि गोनांथि जायो, बे आइडि कार्डनि गोनांथि जायो। अब्ला बै आइडि कार्डसो बियो। बियो जेबो रोखोमनि नार्सिंजों सोमोन्दो लानाय बा प्लेसमेन्ट बा इन्टार्नशिपनि सोमोन्दै बेखेवनाय नङा बियो। बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जों तेलेंगाना बड' वेलफेयार एस'सियेसननि जानानै बेखौनो हास्थायोदि नोंथांमोना नोंथांमोननि गथ' गथायफोरखौ मोजां सोलोंथाइनि फारसे लांनो नाजा। बेफोरबायदि सोरनिबा भिडिअ, सोरनिबा इउटुब बा सोरनिबा फोसावनाय एड रानिं खालामनायाव थांनायनि सिगां नोंथांमोना गावसोरनो खेबसे रिसार्च खालामनानै, गावनो रिसार्च खालामनानै बेनि सोमोन्दै जइन जानाया मोजां। जों बेखौ लुगैया जे जोंनि सोरबा बर' फिसाफोरा फैनानै बेफोरबायदि गोजान जायगायाव हाथा हारामा आलाय सिलाय जाफैनायखौ जों लुगैया। दिनै जों बे माखासे गथ'फोरखौ खौरां मोननानै जेरैबायदि उदां खालामनानै दैथायहरबाय, नेक्स्ट टाइमाव जुदि बेफोरबायदि सोरबा गथ'फ्रा जेराव जों मोनहैस'यै जायगायाव मोनहैफ्रांनानै आलाय सिलाय जाहैयोबा नोंथांमोननि गोसोआनो माबायदि मोनगोन? सोलोंथाइ लानायनि मुङाव आथिखालाव माखासे बिजनेस बायदिबो सोलिसै। बुंनो थाङोबा फैसा जानानै, फैसा लानानै, मोजां मोजां खोथा बुंनानै फुस्लायग्रा, जइन खालामनानै होग्रा, बेफोर खोथाफोराव नोंथांमोना गोदोनो नाङा, गोजावनो नाङा। नोंथांमोना जइन जानायनि सिगां बिमा बिफाजों खेबसे रायलायनानै नाय, बिसोरनि सुबुरुन ला, बिसोर मा बोसोन होयो। बिसोरबो नोंसोरखौ मोजांनि थाखायसो बुंगोन। आरो जुदि बिमा बिफाया मोजाङै बुंस्लाबनो हायाखैब्ला नोंथांमोना सोरबा ओनसोलनि गोरों गोरा, गामिनि गोरों गोरा सुबुंफोरनाव खेबसे सुबुरुन ला, माबायदि जागोन थांनायनि सिगां। आरो बेखौनो बुंनो सानो जे हाउस किपिं मावनो थाखाय जेबो रोखोमनि ट्रेनिंनि गोनांथि गैया। नोंथाङा बेखौ फैनानै जिखुनु कम्पानियावनो हाबनानै, एजेन्सियाव हाबनानै डाइरेक्टलि जइन जानानै मावनो हायो। दा हाउस किपिं खामानिखौ इसेबां गिदिर गिदिर खामानि होनलायना साननो नाङा। नोंथांमोना बेफोरबायदि फैसा होलायनानै हाउस किपिं मावनो थाखाय जेबो गोनांथि गैया। नोंथांमोना बेखौ बबेबा जायगायाव, ओनसोलाव, नोगोरमायाव थांनानै गावनो हारसिङै जइन जानानै मावनो हायो। दिनै जेरैबायदि इसिं इनस्टिटिउटनिफ्राय गथ'फोरखौ फरायनायनि मुङाव लाबोनानै बेबायदि मोनसे एजेन्सियाव, थार्ड पार्टि एजेन्सियाव सोनानै बिथाङा क्लेम खालामगासिनो जे नोंथांमोनखौ फरायहोदों होननानै, नाथाय बियो जेबो रोखोमनि सोलोंथाइजों लोब्बा गैयामोन। बे एजेन्सिया जाय मोनसे थार्ड पार्टि एजेन्सि, खामानि मावहोग्रा, मेन पावार साप्लाय खालामग्रासो, गिबियाव बुंखानाय बायदि। बेनिखायनो नोंथांमोना फैनायनि सिगां एसे सानै हयै फै, बिजिरनानै फै, जाहाथे नोंसोर इयुनाव नोंसोरनि फरायनाय लाइफआ गाज्रि जाया, बरबाद जाया। बे बैसोआव, 18-19 बोसोरबो बायदि बैसोआव नोंथांमोना फरायनानै सोलोंनानैसो लानांगौ। आरो हाउस किपिं बा बेफोरबायदि माबा मोनसे खामानिफोरनि फारसे गोसो होनो नाङा। नोंथांमोना मोजाङै फराय, गोजौ सोलोंथाइ ला, मोजां खामानि माव। नोंथांमोना इसिबां जुदि माबा मोनसे कर्स सोलोंनो गोसोबा आथिखालाव गोबां अनलाइन कर्सफोर मोनो, बेफोरखौनो सोलोंना लानो हायो। जेरैबायदि लार्नबारनिफ्राय, बेफोरनिफ्राय सोलोंनानै लानो हागोन। बेफोरबायदि सोरनिबा बुंनाय गोदै रावाव गोजावनानै गावनि फरायनाय जिउखौ आस'खान्दा खालामनानै लानो फरायसुला फरायसुलिफोर आरो बिमा बिफाफ्राबो नोजोर हो। जोबनायाव जों तेलेंगाना बड' वेलफेयार एस'सियेसननि जानानै नोंथांखौ गोख्रों रावै बेखौनो बुंनाय जायो दि इयुनाव जाहाथे नोंथांनि केसखौ जों नैथिबार बिजिरनो दा मोनथों तेलेंगाना रायजोआव। खुलुमबाय, गोजोन्थों।